Hello guys, mood नै लोगोफोर दायो आङो लारु सावगासिनो आरोना फार्स्ट टाइम सावदों दे आं लोगोफोर आं न'आव गैया दे लोगोफोर जायफोरा सिगांनि भिडिअखौ नायदों बिसोर मिथिखागोन आङो क्रिसमास जानो बङाइगावआवसो फैदों आरोना बिमानि मोननावहाय दायो आं लारु सावगासिनो दं आरोना माने आलासि फैदों बिमानि मोननाव बिमानिबो हारसिं जायो नालाय एसे मावफाबाय आरोना आं लोगोफोर मावफानाय दोनलांबाय या ब्लग बानायबाय ब्लग दावदै गेरदों Hi guys, Minecraft नाय गेले दावदै जागासिनो जोंहा सावै दासो जादों दे आं लोगोफोर गोथाव जादों आं सावनायाबो फार्स्ट टाइम सावबाबो जानो सोरबा आं सावनाय कमेन्टआव खिथाहर खुमब्राजों अमा गोरानजों हेलो तो सेंटा क्लॉज बन गया आज कैसा लगा तेरे को सेंटा क्लॉज बनकर मुझे को अच्छा लगा अच्छा ऐसा अच्छा बड़े इसको ऐसे करना था हैप्पी क्रिसमस टू ऑल मोनदों नों गारि गाखोनानै नों माबायदि मोनदों गारि गाखोनानै हेलो गाइस मोड माबायदि मोनदों नों गारि गाखोनानै मैं अच्छा ब्रो अच्छा लग रहा है गाड़ी का कभी करके अच्छा लगा तुमको हाँ तो चलो गाइस मैं गाड़ी चला रहा हूँ हाँ गाड़ी चला रहा हूँ मैं भी दायो आं क्रिसमास जानाय मोसानायखौ नायनो थांगासिनो आरो बरिया साजायदोंलै माथो मोसागासिनो आरोना दायो सिङाव न'आवमोन सिथ्लायाव